गिबियावनो आंनि इउटुब चेनेल मिस्टार गामसेयाव नायगिरि नोंथांमोनखौ आङो गोजोननाय जासिहरबाय। आं नैबे समाव मोनसे भिडिअ लानानै फैदों, जि भिडिअआव 11 मैयानि जाथायाव माने गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बरपथारनि बसा पथार होननाय गामिनि सासे बर' सिख्ला, जेरावनाखि दिल्लीयाव जिउ गोमानाय, गावनि थाग्रा रुमाव जिउ गोमानाय बेबायदि अबस्थायाव मोनदों। जोबोर दुखुनांथाव, बे जोंनि थाखाय जोबोर दुखुनांथाव। माने आङो गामिनिफ्राय खौरां लाहरनायाव मिथिनो मोनदों जे बिथाङा 5 बोसोरसो जाबायमोन जाहैदों खामानि मावनो नागिरनानै थांदोंमोन आरो बेंगलरावसो थांजेनदोंमोन होनदों। बिनि उनाव दिल्लीयाव थाहैदोंमोन, बेफोरबायदि आं खौरां लाहरनायाव आं फोरमायहरदों। बिमा बिफायाथ' न'आव गैया, दा दिल्लीयाव थांदों बिमा बिफाया। बिफानि मुंखौ राजेन बर' होननानै बुंदों, जेरै बे सिख्लानि नामा पिंकि बर'। नोंथांमोन आङो बिनि फट'खौ आं दिन्थिगासिनो दं। जोबोर दुखुनांथाव, माने जोंनि माखासे सा सानजा बे भारतनि बे जायगानिफ्राय माने खामानि मावनो थाहैनाय बा फरायनो थाहैनाय, बेफोरबायदिनो मालाबा समाव खास्रि बिस्रि जिउ गोमाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जों बेफोरनिफ्राय जों सांग्रां जानाया मोजां। जेरावनाखि जोङो गोजानाव थायोबा गासैबो फारफ्रोमबो बिथिङाव जोङो गावखौनो सांग्रां खालामनानै लाखिनाया मोजां। धनस्रि साब डिभिजन गोलैयो बसा पथार, ओरै बरपथार खाथियावनो। जोंनि सेसुपानिफ्रायबो गोजान जाया बारा, बे जायगायाव 10 किल'मिटारसो जागोन आरो। बे गामियाव आङो खबर लाहरदोंमोन, गामिनि सासे सिनायखि दंमोन, बेजों आं फन हरनानै खबर लाहरदोंमोन। माखासे डिटेल्सखौ आं बेनाव सोंबाय, मानो थाखाय बिदि जादों। दाथ' मिथिनो मोनाखै मानि थाखाय बिदि जादों। उननि समाव पस्टमर्टम रिपर्ट बानायखांनायनि उनावसो मिथिगोन मा जाथायनि थाखाय जिउ गोमादों, ना सोरबा। बेखिनिखौनो फोरमायबाय। आं बेखौ फोरमायनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय। गोजोन्थों।